खुलुमबाय दिनै 13 डिसेम्बर 2023 बुधबार। गलाघाटनि सासे सुबुङा हाग्रानि मैदेरफोरखौ गाग्लोबनायनि जाहोनाव हाग्रा बिफानजों हमजादों। हमजानाय सुबुंनि मुङा जाबाय कमल गवाला। गलाघाट जिल्ला हाग्रा बिफाननिफ्राय बुंनाय बायदिब्ला कमल गवालाया मैदेरनि हानजाखौ गाग्लोबदोंमोन आरो बेहाय गुबुन सुबुंफोराबो लोब्बा दंबावो होननानै फोरमायदों। दा बे जाथायनि सायाव गोथौयै संदाननाया सोलिगासिनो दङ। तामिलनाडु रायजोनि सासे हिन्जावसा गथ'आ केरलानि साबारिमाला मन्दिराव थांनानै मन्दिर सिङाव फुजा खालामनो थाखाय गोलाव सम लाइनाव नेबाय थानाय समाव हरखाब बिखा सानाय जानानै जिउ गोमादों। थैनाय हिन्जावसा गथ'नि मुङा जाबाय पद्माश्री, 11 बोसोर बैसोनि। पद्माश्रीखौ गिबियावनो फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय डक्टरा हिन्जावसा गथ'खौ रैखा खालामनो हायासै। राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा गावजों गाव सोद्रोम रावजों सोंखारलायनांगौ। इएम रन्जित बसुमतारी बिथांनि खर'आ थिग नंला, खर'नि फाहामथाय लानांगौ होननानै एमएलए रुबिराम नार्जारिया फोरमायदों। माखासे एखेबारे गोब्रामनाय बायदि बाथ्राखौ बुंबाय थादों आरो दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ फैयै बिथाङा बिपिए हान्जाखौ गारनानै एमपि इलेक्सननि उनाव गावसिनि इउपिपिएल हान्जायाव जइन जागोन होननाय जे बाथ्रा जे बिथाङा बुंबाय, बेखौ बुंनायनि उनाव आंनाव मोनसे खर'आव मोनसे बाथ्रायासो सौग्रावफैबाय थादों। थारैनो बिथांनि मा होनो बेखौ गोसोआ मेन्टेलि बिथाङा बेलेन्सआव दंना गैया। थारैनो बिथांनि मेन्टेल पजिसना जुदि बेलेन्सआव दङब्ला दिनै बेबायदि बाथ्राखौ बुङा। ओंखायनो आङो एडभाइस होगोन बिथाङा थाबैनो साइकाट्रिस्ट डक्टरनि खाथियाव थांनानै ट्रिटमेन्ट लानायनि दरखार दं। बेबायदि गोब्रामनाय बाथ्राफोरखौ बुंबाय थायोबा आरोबाव बिथाङा गाव जे बिथांनि खर'आ जे थिग गैला, बे जिनिसखौ सारा जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा साफ्रोमबो मिथियोबा बिथांनि थाखायनो मोनसे लाजिथाव बाथ्रा जागोन। आं ओंखायनो बिथांखौ गुरैयै खावलायगोन जाहाथे थाबैनो बिथाङा साइक'लजिस्ट नङाबा साइकेट्रिस्ट डक्टरफोरजों थांनानै गावनि खर'खौ मोजाङै चेकआप खालामनानै जाहाथे लायो। बेनि गेजेराव मोनसे खोथा, आं राजखान्थिनि खोथा सोंनो सानाखै। एसे बर' फिसा हिसाबै हाग्रामा महिलारियाबो रेभलुसनारि सासे लिडार, बर'नि दैदेनगिरि। रन्जित बसुमतारी बिथाङाबो हाथियार लानानै दैदेनबोनाय सासे रेभलुसनारि। दा बे बिथिङाव साननैसो आवगोल रन्जित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारिखौ सासे स्टुपिड लिडार बर'नि होननानै बुंदों। बे सासे रेभलुसनारि लिडारखौहाय बर'नि लिडार होननानै जायखौ जों बर'आ गनायो, राजखान्थिनि खोथाखौ आं दोनथ'बाय गोजानाव। 19 बोसोराव मा मावनो हादों मावनो हायाखै बुङा, खिन्थु सासे बर' दैदेनगिरिया बर' दैदेनगिरिखौ बेबायदि बुंनायनि बेलायावहाय बे बेसेबां गनायजाथाव सारनि बायदि बाथ्राया? बेनोथ' लिडारफोरनि क्वालिटि। लिडार जाबाय जिहेतु बाथ्राखौ जोङो सानै हयै जेब्लाबो बुंनांगोन। खुनु लिडारखौ पार्सनेल एटाक खालामनानै बेबायदि माखासे आनपार्लियामेन्टारि वार्डजों कुनुदिन सोंखारिया आरो बेखौ सोरबा जुदि मानिनानै सोलिनो रोङाखैब्ला बेयो लिडारशिपनि क्वालिटि बिथाङा जे गैया बेसो प्रमान जागोन। दिनै हाग्रामा महिलारिया कुनुदिनबो रन्जित बसुमतारीखौ बेबायदि भाषाजों सोंखारियाखै बा समाल'सना खालामाखै। समाल'सनाखौ जोङो खालामनांगोन, कनस्ट्राक्टिभ भाबै जोङो ब्रिलियान्ट मोनसे क्रिटिसिजम बा समाल'सनाखौ जों खालामनांगोन। समाल'सनानि नामाव पार्सनेल एटाक खालामनानै, पार्सनेल केरेक्टार एसेसिनेसन खालामनानै सोरखौबा बेबायदि जुदि गाज्रि रावजों समाल'सना खालामोबा बे समाल'सनाया सासे बेक्तिखौल' खालामनाय जाया, जातिनि मान सन्मानखौबो बेयो फोजोबस्रांनाय जायो। बेखायनो लिडार होननानै जायफ्रा गावसोरखौ साजायो, बे लिडारफ्रा जेब्लाबो गावबा गावनि सालायखौ हमथानानै बाथ्राखौ बुंनो हानाया दरखार दं। अब्लासो बे लिडारशिपनि क्वालिटिखौ बिथाङा सासे क्वालिटि गोनां लिडार होननानै प्रमान खालामनानै लागोन। आं दिनै मोनसे प्रश्न खालामगोन जे बिथां रन्जित बसुमतारीया बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मा गोदान एरेन्जमेन्ट लाबोदों? भारत संबिजितनि बबे कनस्टिटिउसननि बबे प्रभिजननि दारै, बबे सिडिउलाव, बबे आर्टिकेलनि दारै बिथांमोनहा बिटिआर सुक्तिखौ खालामामोन? बेनि गेजेरजों मा प्रभिजन दिनै बिटिसि ओनसोलाव बिथांमोनहा जोंनो लाबोनो हाखो? हाग्रामा महिलारिया भारत संबिजितनि 6थि फारिलाइनि अर्थात 6 सिडिउलाव दिनै बिटिसिखौ बे ओनसोलखौ दानो हादों। बे बेसेबांबा गिदिर मोनसे एचिभमेन्ट बियो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।